बे सोंनायनि फिननायखौ आं होनो थांनायनि सिगां जोङो दाखालिनो फैदों जोङो सनिबारखालि सफैदोंमोन। दिनैजों सानथामाव आगान होबाय। दा दिनैहाय जोङो बेवहाय फुलुनि बर' गामि जोंनि बेवहाय आरो इउथ एन्ड इक' क्लाबनो बे स्कुलनि आरो बे 9 नं जयपुर बावहाय जोङो फुलुनि गामियाव दा सफैदों आरो थांखिया बेनो फैगासिनो थानाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं 8 जुनाव बावहाय जोङो जोंनि बर' रायजो राजाखौ बिजेपिनो भट होनांगौनि थाखाय जोङो खावलायफैदों। थांखिया बेनो जोङो जोंनि जि मोनसे मावनो लानाय बा जोङो जि रायजो राजाजों मोगा मोगि जानायाव बे बाथ्राफोरखौनो रायलायदों। जोंनि हारिनि रैखाथि थामोन्थाया बोरैहाय जोरसार जागोन बा जों बोरैहाय बेनि मावनो गोनां खामानिफोरखौ मोजाङै मावफुंलांनो हागोन बेफोरनि बाथ्राफोरखौनो जों लानानै रायजोजों रायलायदों। दा बाथ्राया आं बा जोङो फैनानै बेवहाय रोखा जाफैदों कार्बि आंलं जिल्लानि सिङाव रायजो जानाय जोंनि बर' बा ट्राइबेल हारिनि जि मोनसे थासारि हालोद बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जों गोबां जायगायावनो बेरायबाय दाख्लैनिफ्रायनो आरो धोनस्रि बियाबाव जोङो रासिन बेरायदों। दा बेफोर बेरायनानै बर'फोरनि हालोदखौ नुनानै खोब जोङो जिंगासिथाव आरो दुखुनांथाव हालोद बियो थासारिया दुखुनांथाव। दा ओरैनोथ' रायजो जानायाव हानि माने जि मोनसे जेंना बे जेंना बुंनो थाङोबा दुखुनांथावथार। हाया जोङो हाग्रा ओनसोलाव रायजो जादोंखाय जोङो दासिमबो हानि जे मोन्थाय मोननांगौ बे मोन्थायफोरखौबो जों मोननो हायाखै। आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनसे गिदिरथार मोनसे दाबि दंखायो बे दाबियाबो दिनैसिम सुस्रांजायैलाय हयथ' बेफोर मावफुंनायावबो हेंथा जादों नामा बेबो साननो गोनां। मानोना जोङो दाबो हाजोआरि ट्राइबेल हिसाबै गनायथिखौ मोनाखै कार्बि आंलंआवहाय। दाबिबोदों दाबिनायनि गेजेरजों जोंनि गोरोबथाफ्राव मोनसे क्लज हिसाबै दफा हिसाबै हाबदोंब्लाबो बे दफाफ्रा मावफुंजायाखै। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जानाय बिटिसि एकर्डआवबो जोंनि 8थि दफायावनो कार्बि आंलंनि बर'फोरनि हाजोआरि ट्राइबेल मोननांगौनि जि मोनसे गोरोबथानि मोनसे दफामोन बेयो मावफुंजानांगौमोन मावफुंजायाखै। आरो नै दा बिटिआरनि जि मोनसे गोरोबथा बावहायबो जोङो दफा हिसाबै मोनबोदों दासिम मावफुंजाथ'वाखै। मिजिं थिदों मावफुंजागोन होननानैहाय। दा बाथ्राया बे जोङो जाय दखरसे हाफ्राव रायजो जानानै दङ बे हानिनो जों दा बिगोमा नङा। आरो जोङो गोबां जोंनि सरकारनिफ्राय मोननो गोनां खाबुफोर बेफोरनिफ्राय जों गोजानाव थानांदों। मानोना रेभिनिउ हा नङा नालाय गामि नङा नालाय। रेभिनिउ गामि नङाब्ला बेवहाय नोंनि माखासे लामा बानायहैनायानो जा इलेक्ट्रिसिटि लांनायनि बाथ्रायानो जा दै मोनलोंनाय खाबुफ्रानो जा सरकारनि रोंनांगोन। बावहाय मोननाय मोनैनि गोबां बाथ्रा जोङो खोनानो मोन्दों। जेबोआनो गैमारा मोनमाराखै। दिनै बुंनो थाङोबा नोङो अरुनदय आसनिनि बाथ्राखौनो बुं बा बिब्दिनो जोंनि रेशन कार्ड मोननाय मोनैनि बाथ्राखौनो बुं जब कार्ड मोननाय मोनैनि बाथ्राखौनो बुं दै लोंनो मोननायनि जल जीवन मिशननि बाथ्राखौनो बुं लामा सामानि बाथ्राखौनो बुं इलेक्ट्रिसिटिनि बाथ्राखौनो बुं गासैयावबो जेंनायानो जेंना जों मोनफैदों। दा बेफोर जेंनाखौ मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांलांनांगौआ जोंनि गासै बर'नि माहारि आफादफोर आरो जोंनि साननो हनो गोरों रायजो राजाफोर गोरोंसाफोर गासैबो ज' जानानै जोङो थांखियाव ज' जानानै खामानि मावाब्ला उननि समावबो जेंनाफोरखौ सुस्रांनांगौआ जोंनि थाखाय गोरलै जाहैनाय नङा। बेखौ नुनो मोननाय जादों। ओंखायनो खावलायना बे थाबाय मिजिं दङ थांखि दङ जोंहा हारिखौ गेरेमसा हारि दानाय बड'फानि सिमां जेसेबां जे जों खामानि मावबोदों सोलोंबोदों बे हिसाबै बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै गायसननांगौब्ला बर' हारिनि गेजेराव खौसेथिया फैफिननांगोन। बे दिनैनि समनि जोंखौ हांख्रायनाय थिननाय बे समनि हांख्रायनाय थिननायखौ गनायनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ बेसेन होनो रोङाबा जों भुगिनांनायनि अनगायै जेबो जाहैनाय नङा। बे सैथो बाथ्रा। ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन जेब्लाबो थागोन। आरो बर' हारियाव खौसेथि राजखान्थि सोमावसारनाया नांसिगौ। हाथियार जांख्रिथायनि बाथ्रा आं बुंनाय नङा आरो जोंनो हाथियार जांख्रिथायनि गोनांथि दा गैया। जोंनो बर'फोरनो खौसेथि पलिटिकेल माने जि मोनसे स्ट्रागल सोमावसारनाय बेखौ लाबोनो हायोबा माने बर'फ्रा ज' जानानै 10 बोसोरसोल' जोङो राजखान्थियारि सोमावसारनायखौ जांख्रिखांनायखौ लाबोनो हायोबा बावनो जोंनि देरहानाया दङ। जोंनि गोबां जाफुङै दाबिफोर मोनैफोर बेफोरखौ जों जाफुंहोनो हानाय मोननो हानाय खाबुआ दंथारो। नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' जाया नालाय ज' जायैनि थाखायनो जोङो खौसेथि राजखान्थि सोमावसारनायखौ लाबोनो हाथ'वाखै नालाय बे जाफुंनायखौबो जों मिजिं लाथ'नोबो हायाखै। नाथाय नाजालांनांगोन नङा होमबा? जाफुङाखै जानाय नङा बिदि साननाया थिग जानाय नङा। जों नाजालांबाय थायोब्ला गले गले नाजायोबा सानसे जाफुंनायाबो मोगथां जाहैनो बे फोथायनाया जोंहा दं। होनजागोन। आरो जों मोनथिनो मोनबोनायाव कार्बि आंलं रायजो जानाय माखासे गामिफ्रा
गले गले गाख्रेबजाबाय इभिक्सननि नामावहाय सावजाबायबो दा माखासे बे रोखोम जायगाफोर गामिफोर जोङो लोगो मोनबोबाय आरो दुखुनांथाव बाथ्रा बे फरायसालिफ्रा जोङो बर' बिजोंजों फरायनो मोननांगौमोनब्लाबो गोबां जायगायाव बर' बिजोंनि फरायनाय खाबु गैया बेफोरखौबो जों मोनथिफैबाय रोखा जाफैबाय दा जोंनि मावनांगौआ गोबांथार जोङो हारि हिसाबै ज' जानानै खौसे जानानै मावलाङाब्ला बेफोरनि जेंना जेथोखौ मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांलांनांगौबा गोब्राब ओंखायनो आंनि खावलायनाया बिसोर थागोन बे बिसायख'थि मेलनि गेजेरजों जों जाय बाथ्राफोरखौ रायजोफोरनो फोरमायदों बुंदों रायजोफ्रा बुजिदों मोन्थिदों नाथाय मावफुंलांनांगौआवहाय जों ज' जायाब्ला जेबो राहाबो गैया आरो जोंनि थांखिया जाहैबाय सरकारजों थाफानानै जोंनि खाबुफोरखौ मोननांगौखौ मोन्थायफोरखौ मोननांगौखौ जोङो मोननो हानांगोन आरो बिनि थाखाय जों खामानि मावनो रोंनांगोन बा जोङो बेखौनो बुंदों जे जोङो बर'फ्रा साफ्रोमबो दिनैनि समावहाय गावबा गाव रोखा जानांगौ साग्रिद जानांगौ सांग्रां जानांगौ नङाबा जोङो फैगासिनो थानाय समावहाय जोंनि जि मोनसे खाबुफोरनि थाखाय जुजिनाय बा जों जि दाबि दावा खालामबोदों बेफोर गासिबो आद्रि जालांनोबो हागौ जुदि जों सम थानायावनो ज' जानानै हाबा मावनो रोङाब्ला बे मोनसे बाथ्रा ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन जोंनि जोनोमानो जुजिनायनिखा जों जुजिबाय गोबां जुजिगासिनोबो दङ आरो जुजिलांबावनांगोन आरो जों जुजिनायनि गेजेरजोंसो माबा नङा माबा जों मोनबोगासिनोबो दङ ओरैनो जों जेबो मोनाखै ओंखायनो दिनैनि समावहाय जोङो मोन्थिदों कार्बि आंलंनि फैगासिनो थानाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे बिसायख'थि जानो थांदों बावहाय बिजेपियानो सरकार दागोन बेयो रोखा ओंखायनो जाय दोलोआ सरकार दागोन बेजों थानानै जोङो भटखौ होनानै जोंबो सुबिदाफोरखौ खाबुफोरखौ लानो रोंनांगोन राहाफोरखौ जोङो लानो रोंनांगोन बावहाय मोननाय मोनैनि गोबां बाथ्रा जोङो खोनानो मोन्दों जेबोआनो गैमारा मोनमाराखै दिनै बुंनो थाङोबा नोङो अरुनदय आसनिनि बाथ्राखौनो बुं बा बिब्दिनो जोंनि रेशन कार्ड मोननाय मोनैनि बाथ्राखौनो बुं जब कार्ड मोननाय मोनैनि बाथ्राखौनो बुं दै लोंनो मोननायनि जल जीवन मिशननि बाथ्राखौनो बुं लामा सामानि बाथ्राखौनो बुं इलेक्ट्रिसिटिनि बाथ्राखौनो बुं गासिबावबो जेंनायानो जेंना जों मोनफैदों दा बेफोर जेंनाखौ मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांलांनांगौआ जोंनि गासै बर'नि माहारि आफादफोर आरो जोंनि साननो हनो गोरों रायजो राजाफोर गोरोंसाफोर गासैबो ज' जानानै जोङो थांखियाव ज' जानानै खामानि मावाब्ला उननि समावबो जेंनाफोरखौ सुस्रांनांगौआ जोंनि थाखाय गोरलै जाहैनाय नङा बेखौ नुनो मोननाय जादों ओंखायनो खावलायना बे थाबाय मिजिं दङ थांखि दङ जोंहा हारिखौ गेरेमसा हारि दानाय बड'फानि सिमां जेसेबां जों खामानि मावबोदों सोलोंबोदों बे हिसाबै बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै অহা ৮ জুনত কাৰ্বি আংলং সাহিত্য শাখিত পৰিষদৰ সাধাৰণ নিৰ্বাচনৰ ভোট লোৱা হ'ব। এই ৮ জুনৰ যি ভোট লোৱা হ'ব কাৰ্বি আংলং সাহিত্য শাখিত পৰিষদৰ ইয়াত আমি এতিয়া নিৰ্বাচনী প্ৰচাৰ অভিযান ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ আমি আমনিগাঁও হাওৰাঘাট সমষ্টিৰ আমনিগাঁও অন্তৰ্গত আমনিগাঁৱত আছোঁ। ইয়াৰ পৰা মই পুনৰাই আপোনাৰ চেনেলৰ যোগেদি মই ক'ব বিচাৰোঁ প্ৰত্যেকটো নিৰ্বাচনত কাৰ্বি আংলং জিলাত বড়ো সংগঠনসমূহে বড়ো যিটো নেকি জাতীয় সন্থাসমূহে এটাই সিদ্ধান্ত লৈ আহিছে সেইটো হৈছে যিটো দলক সমৰ্থন জনাব সমগ্ৰ জিলাত সেইটো দলৰ প্ৰাৰ্থীসকলকে সমৰ্থন আমি জনাই আহিছোঁ। মই বিচাৰিছোঁ এই ২৬টা সমষ্টিত কাৰ্বি আংলং সাহিত্য শাখিত পৰিষদৰ যি নিৰ্বাচন হ'ব এই নিৰ্বাচনত আমাৰ বড়ো সংগঠনসমূহে বিশেষকৈ বড়ো সাহিত্য সভা AFSU UBPO ABF যিমানবোৰ বড়ো সংগঠন বড়ো গাঁওবুঢ়া আফাদ বড়ো দুলাৰে বড়ো হাৰিমু আফাদ এনেকৈ আমাৰ জাতীয় অনুষ্ঠান 11টা জাতীয় অনুষ্ঠানসমূহে এবাৰ আকৌ এবাৰ সিদ্ধান্ত ল'লে আমি ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ প্ৰাৰ্থীসকলক আমি ভোট দিয়াৰ সিদ্ধান্ত আমি ল'লোঁ। গতিকে পুনৰাই এই আমনিত থিয় হৈ আপোনাৰ মাধ্যমেদি ইয়াক পুনৰাই আহ্বান জনাব বিচাৰোঁ এইবাৰ বড়ো সংগঠনসমূহে পুনৰাই সিদ্ধান্ত লোৱাৰ কাৰণে আমি যি ২৬টা সমষ্টিৰ কথা কৈ আছোঁ তাৰেই 15 আৰু 16টা সমষ্টিত বড়ো ভোটাৰ্ছ আছে। নাই ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ যিটো নেকি দৃষ্টিভংগী কাৰ্বি আংলং বড়ো ৰাইজৰ ওপৰত যি কৰিবলগীয়া যি মানে পদক্ষেপ তেখেতসকলে লৈছে যথেষ্ট আপোনাসকলে চাওক কাৰ্বি আংলঙত শিক্ষাৰ দিশত যথেষ্ট উচ্চ শিক্ষাৰ অনুষ্ঠান ইয়াত অনুষ্ঠিত হ'ব।
লাংহিনৰ দৰে হাওৰাখাৰ দৰে কি কয় কলেজসমূহক এতিয়া কি কয় আমি বড়ো মাধ্যমত আমি MIL পঢ়িব সুযোগ পাই আছোঁ। এই দুটা মাত্ৰ উদাহৰণ নহয়, ইয়াত যথেষ্ট আমি ক'ব পাৰোঁ আমাৰ যি ৰাজনৈতিক আকাংক্ষা, আমাৰ কাৰ্বি আংলঙৰ যে অৰ্থনৈতিক মানে কি কয় উন্নতিৰ বিকাশৰ ক্ষেত্ৰত আমাৰ যিটো নেকি বড়ো মিডিয়ামৰ যি বিকাশৰ প্ৰশ্ন, এই সকলোবোৰ অসম চৰকাৰে ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে যেনেকৈ লৈ আহিছে, এই সকলোবোৰ যদি আমি আলোচনাত লৈ আনো, আজিৰ তাৰিখত ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে যথেষ্ট অসমত কাম কৰিছে আৰু কাৰ্বি আংলং বড়ো ৰাইজৰ কাৰণেও কাম কৰি আছে। সেইটো দৃষ্টিভংগীত, সেইটো আশাৰে আমি ডক্টৰ তলিৰাম ৰংহাঙৰ যি মানে নেতৃত্বৰ কাউন্সিল চলিছিল, এতিয়া আকৌ চলিব। আমি আশাবাদী কাউন্সিলে যি বা আৰ্থ সামাজিক যে সৰু সৰু আমাৰ যি সমস্যা, ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ আন্তঃগাঁথনিৰ যি সমস্যা, এই সকলোবোৰ বিজেপি দলৰ প্ৰাৰ্থীসকলে জিকি যোৱাৰ পিছত তেখেতসকলে যি শক্তিশালী এটা চৰকাৰ দিব, নিশ্চয় আমি আশাবাদী বড়োসকলে আমি যথেষ্ট আৰ্থ সামাজিক দিশত আমি আগবাঢ়ি যাব পাৰিম, শৈক্ষিক দিশত আমি আগবাঢ়ি যাব, বিশেষকৈ বড়ো মিডিয়ামৰ সমস্যাবোৰ আমি এটাৰ পিছত এটা সমাধান হ'ব বুলি আমাৰ আশাবাদী। আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই বাৰম্বাৰ কৈ আহিছে, এটাৰ পিছত এটা সমস্যাবোৰ সমাধান কৰি যাব পাৰিম। ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ যি সবল নেতৃত্বত কাৰ্বি আংলং বড়ো ৰাইজে একত্ৰিত আকৌ হ'ল, তেখেতে আকৌ ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ নীতি আদৰ্শত আমিবোৰক মানে কি কয় এটা একত্ৰিত কৰি আমাক নিৰ্বাচনী যিটো প্ৰচাৰ অভিযান ইয়াত সকলোকে ভাগ ল'ব দিছে। আমি ইয়াত কি কয় হাওৰাখাৰ সমষ্টিৰ আমনি গাঁৱত আমাৰ হাওৰাখাৰ সমষ্টিৰ যি প্ৰাৰ্থীৰ নাম আমাৰ অজিত কুমাৰ দেক বিপুল ভোটত নিশ্চয় ভোট দি জয়যুক্ত কৰিব। ইয়াত বেংগলী ভোটাৰ্ছ ফাৰ্ষ্ট, ছেকেণ্ড বড়ো ভোটাৰ্ছ, সকলোবোৰ মানে বড়ো ভোটাৰ্ছ 90% আমাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ প্ৰাৰ্থীক নিশ্চয় ভোট দিব, সেইটোকে মই আশাবাদী।